मा जादों एसे बुंलाय? आंनि फंबाया दाखालि शुक्रबार खालि थांदोंमोन बेदेसावहाय बम्बाइआव थांदोंमोन। लामा ससेयाव थांनानै ओंखारनानै मा जाया बेबा खर' गाज्रि बायदि जाबाय आंनि फंबाया। थांना आन्दायनानै थाहैबाय गोदाव सोराव। मोनथिया हुसिया दावआव थांनानै दं, खारदों मानसियाबो मोनाखै। एसे अननानै नागिरनानै होदो आंनि फंबायखौ, गोदाव सोराव माहाय दं बेबा। सोर सोर थाङामोन बिसोरो? थांनाया बिसोरो साथाम थांदोंमोन। साथाम थांनायावहाय बे हारसिंल' ट्रेननिफ्राय ओंखारनानै थालांबाय, ओमफ्राय सानैया थांग्रोबोदोंमोन। थांनानै ओमफ्राय सानैखौबो उल्था गिदिंहोफिनबाय, ओमफ्राय थाफैबाय लोगोफोरजों ज'। खानानै दोनदों, पुलिसफोरा खानानै दोनदों होनदोंमोन। ओमफ्राय दावराव जाबाय थायो होननायखाय पुलिसफोरा दोरोददो होननानै थिनदोंनो, ओमफ्राय दोरोदबाय। ओमफ्राय खेवबाय, खेवनानै दाना हनै मानसिखौ हमथानो नागारै अबाव थांदों नोंसोरलाय, अबाव थांदों गोख्रै फैल' होननानै लिंहरोनो। ओमफ्राय दाना दसेनि उनावनो ससे थांबायनो मालाय खारबाय मानसिया। ओमफ्राय दा नागिरबाय अशक नार्जारि मानसिया गोमानाया। औ। मा जायगानि? बिनिनो जारागुरिनिनो। दा जायनाया बबे जायगायाव जाहैदों? जाहैनाया राजस्थानियावहाय। दा नागिरबा मोना, एसे अननानै नागिरना होदो। मानसिया ओरैनो माबा मेन्टेलि उसुबिदा दंमोन नामा सिगां? सिगां गैयामोन बिदि, हजों थांनासो जाहैदों। मा जाखो बेखौ मिथिया। थांबाय थानायाव जाहैदों नामा? औ, हजोंनो ट्रेनावहाय मा मोनजाखो बेखौ मिथिला। बे ट्रेनाव जाहैदों, ओंखारनायाव जादोंनो। गावहा बिजि थुनाय बायदि मोनदोंनो। ओमफ्राय बेखौल' खिथाहरनो रोंगौ गावहा, ओमफ्राय उनावहाय गैला, फाग्ला बायदि जाबाय उन्दैया। ना खबर ना दबर। दाखालि रायज्लायबाय एसे एनै भिडिअ कलावहाय रायज्लायहरबाय, बुंहरोसो होद आंजों दारायलाय, आं मिथिया। अबाव सोंहरलाबायो, आं नै गसाइगावआव, आं नै माबायाव, नै आं सराइबिलाव होनलाबायो उन्दैया। मोजां माब्ला थाङामोन? शुक्रबार खालि। शुक्रबार खय थारिखमोनथाय? थारिखखौबो मिथिला। जाबाय दे। नामा मा होनदोंमोनलाय? अशक नार्जारि। दे।